अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दगामि अलंबार लाइब्रेरि आफादनि बानजायनायाव खुंजानाय ब्रैथि अलंबार काप फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा गेलेनाय बादायलायनाया दिनै दगामि अलंबार लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव जानानै थाङो। मख'नो नांगोन दि लाइमोनफोरखौ थुलुंगा होनाय, गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनाय आरो ओनसोलाव साफा साफा राफोद गेलेगिरि सोरजिनायनि थांखिजों खुंजानाय ब्रैथि अलंबार काप फुटबल टुर्नामेन्ट गेलेनाय बादायलायनायखौ 15 आगस्तनिफ्रायनो जागायदोंमोन। आरो दिनै जोबथा बुब्लियाव आगान होफैना फाइनाल गेलेनाया थेलामारा सिफुं एफसि आरो बाथाबारि एफसिनि गेजेराव जायो। आरो दिनै बे जोबथा एबा फाइनाल गेलेनायाव मोन्नैबो हानजाया गोख्रों गेलेनायनि गेजेरजों थेलामारा सिफुं एफसिया 6 गल आरो बाथाबारि एफसिया 5 गलाव सोयो। आरो बे मोन्नैबो हानजाया गोख्रों गेलेनायजों थेलामारा सिफुं एफसिया 1 गलनि फारागथियाव बाथाबारि एफसिखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। मख'नो गोनांदि बे जोबथा गेलेनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै अदालगुरि जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि नेहाथारि कुमार बर' बिथाङा बाहागो लानानै बेखेवनानै होलाङो आरो लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमैफ्राबो आबुङै बाहागो लायो। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों ब्रैथि अलंबार काप फुटबल टुर्नामेन्ट सामलाय आफादनि आफादगिरि समिरन बसुमतारिया मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि लोगोसे रादाब बुथुमगिरि गासै नोंथांमोननिसिम अलंबार लाइब्रेरि आफादनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरग्रोनाय थाबाय। जोंहा देग्लाय अलंबार कापआ ब्रैथि खेबाव आगान सुरबाय। जों 2020 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनै ब्रैथि बोसोराव आगान सुरबाय। सिगां बोसोरनिफ्रायनो जों गावनि ओनसोलनि जा उथिफुनाय गेलेगिरि बिथांमोनखौ एसे दावगानो थाखाय खाबु होनाय थांखि लानानै जों गंसे जोंनि ओनसोलनि गेजेराव फिसायै गामिब्लाबो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों जोंनि मावथि क्लाबनि मावथि गासै सेंग्रा सिख्ला आरो रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबजों दिनैसिम जों खुंबोबाय थानो हादों। आरो इयुनसिम बिदिनो जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय मोजांनिफ्राय मोजां बिदि गेलेगिरि ओंखारथों होननानै दिहुननो हागोन होननानै आसा फारिनानै बे खामानिखौ जों आखायाव लाबोदों आरो बेखौ जों कन्टिनिउवासलि लांबाय थानो थाखाय आसा खालामदों। जाहाथे बेयावहाय गासै गेलेगिरि आरो लोगोसे रायजो राजा गासैनि मोननिफ्रायबो मदद आरो हेफाजाब मोनगोन होननानै जों आसा फारिदों। जाहाथे गावनि गेलेनायजोंनो जों गावनि लाइफखौबो बानायनो हायो, दानो हायो आरो लोगोसे दिनै जों नुना मोनदों जे गोबां वर्ल्ड काप गेलेनायफोराव गेलेगिरि बिथांमोना माबायदिहै गावनि केरियारखौ गेलेनायनि गेजेरजों बानायलांदों। थिग बेबायदियैनो जों आसा फारिदों जाहाथे जोंनिफ्रायबो बेबायदिहै गेलेगिरि जाहाथे ओंखारो। जाहाथे बेफोरखौ जा मोनसे दिनै गभर्नमेन्टफ्राबो माने इनिसिएटिभ लादो जाहाथे भारत हादरनिफ्राय वर्ल्ड काप गेलेनो हानाय जाहाथे जायो। बे थांखियैनो जोंबो जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्रायबो बेबायदिहै ओंखारगोन खोमा साननानै जों नाजाबोगासिनो दं। इयुनसिम जाहाथे बेबायदिहैनो खालामलांबाय थानो हागोन होननानै जों आसा फारिनाय थाबाय। जों जागायनाया 15 आगस्टआव जों जागायजेनदोंमोन। ओमफ्राय 15 आगस्टनिफ्राय जागाय दिनै जोबथा बादायनाय सान। बे सानावहाय थेलामारा सिफुं एफसि आरो बाथाबारि एफसि बे मोननै दोलोनि गेजेरावहाय बादायनाय जादोंमोन। बेयावहाय दिनै देरहागिरि महरै थेलामारा सिफुं एफसिया देरहानो हादों आरो रानार्स आप बाथाबारि एफसिया मोननो हादों। आं बेखौनो खावलायगोन गेलेगिरि लाइमोन बिथांमोनखौ जाहाथे जों दिनै आं सासे गेलेनायखौ दैदेनबोबाय थानाय हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरगोन। जों दैदेननायावहाय मालाबा एसे हयथ' जाबायदि गेलेगिरि बिथांमोननि थाखाय जानांगौ बेबायदि हयथ' जों खालामजोबनो हायाखै जानो हागौ। बेनि थाखाय जाहाथे बेफोरखौ इसिबां माने मेजर लायालाबानो जेनेबा इसिबां माने गोसोहा लायालाबानो जाहाथे गावनि जा रोंगौथि बेखौ जाहाथे समाजनि गेजेराव दिन्थिनानै गावखौ मोनसे मोजां महर होनो थाखाय गेलेयो। आं बेखौ खावलायगोन।
सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।